सेल्फ हेल्प ग्रुपनि बेफोर फोनाय खादों फुदों बारा दाम नङा रायजोफोर जानोबा लांफैनो हागोन 30 थाखा केजि बिराद गोदै जाखादों बरिया खानाय मदु नायदोरा ओइथिंजाय साबसिनबाव दे केमेरायाव बारा मोजां नुवा आलुबो दङ ओमफ्राय आलुआबो दाबो देरथ'वाखै आरो एसे देरबा बायलायदो एसे देरबाय नै लायनोसै आलुआ बेदर थांथ'वाखै बोथोर गिबि मोनजागोन बिराद मोजां जादों सोरबा जानोबा लांफै गोथाव जाथारदों बे आलु गोजा वाटार गायदों जोङो सेल्फ ग्रुपनि दे सेल्फ ग्रुप